अनिल नार्जारिनि भाइरेल भिडिअखौ आं जोबनाय फारसे होगोन। साननो गोनां बाथ्रा बेनो, उन्दैफोरखौ फिल्मनि लब जाहोनानै बेबादि मोनसे गाज्रि बुख्रुबजाथाव, हायोबा बेखौ बुनांगौसो लामा सामा जेरावखि लोगो मोना। स' बेजों लोगोसे इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय जोंना नैबे आर.एन.बि सिभिल हस्पिटाला गोमानानै मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्सआव बै रांगालि खाथायाव सरजाफैनायनि सायाव दिनै मैखोम आन्दलन दङ। गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय क'क्राझार जिल्लानि साननो हनो गोरों सानसुमै, लोगोसे बि.पि.एफ हान्जानिफ्राय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बाहागो लादों। The प्रश्न टु हल यात जे बिटिआर शान्ति चुक्तिर पिছত এনেকুৱা घटना क्यों घटिसे? शान्ति चुक्ति जाखांनायनि उनावबो बेबादि जायो नालाय, आन्दलन खालामनायनि गोनांथि थाबावो नामालाय खोथाया। स' दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन गुसुंब्लाबो। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै खुलुमहरदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां। मूल कथा टु हल बिटिआर शान्ति चुक्तिर पिছত এনেকুৱা পৰিস্থিতি হ'ব নালাগিছিল। কিন্তু শান্তি চুক্তিৰ নামত কেনেকুৱা আমাক ৰাইজক এক্সপ্লইট কৰি আছে NDA गभर्नमेन्ट, आसाम सरकारे, बिजेपि सरकारे, सेन्ट्रेल गभर्नमेन्टे। এইটো সকলো ব্যক্তি বুজিবলৈ পাইছে। नम्बर रायजो राजाफोर, साननो गोनां बाथ्रा, जाय शान्ति चुक्तिखौ लानानै बेसेबांबा मोनसे गिदिर होननानै बिटिआरखौ लानानै नामानो बेसेबांबा गिदिर होननानै माइक, ससियेल मिडिया, टिभि, रेकर्ड जेरावबो दामनानै होबाय। दा बे चुक्तिनि गेजेरजों नैबे थाखानाय जे देहाजों सोमोन्दो गोनां, राजनितिक नंबावा बे, देहाजों सोमोन्दो गोनां जे हस्पिटाल, आर.एन.बि हस्पिटाल, बेखौ मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल्सजों सरजाबफानो नागिरनाया जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा? आसुरित मोनथावथाव। माखौथो इसिबां सान्थि जाबाय बिटिआर मोनबाय होननानै गोग्गानानै लादों। दा बेफोरखौ एसे गोहो बाहायनानै, बेथ' राजनितिक नङाना, देहानि थाखाय, देहाजों सोमोन्दो गोनां रायजो राजा बयबो সকলো জাতি জনগোষ্ঠী সম্প্ৰদায়ৰ ধৰ্মৰ মানুহ ইয়াত আহি নিজৰ স্বাস্থ্যৰ ট্ৰিটমেণ্টৰ ব্যৱস্থাটো লোৱা হয়। এইটো राजनितिকৰ সম্পৰ্ক নাই। बेबादि मोनसे फसंथानखौ दिनै बेले बेजे खालामनायाव जों बर' रायजो राजाफ्रा आरो बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा रागा जोंखागोन। आरो बिसेसखिरि प्रश्नआ जाहैबाय, एबसुआ मानो दिनै सिरि? खोथाया बिटिआर एग्रिमेन्ट आरो शान्ति चुक्ति जादोंब्ला बेफोर डेभेलपसिनसो जानांगौ। बेखौ जोबस्रांनायनि लामायाव बे थांनो नाङा। आरो बेफोरबादि मोनसे देहानि फसंथानखौ रैखा खालामनो थाखाय आन्दलन खालामनायनि गोनांथि जानो नाङा। दा बेफोरखौबो जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो बेबस्था लानो हायाबा, होबथानानै मावनो हायाब्ला, होमबालाय बेबादि नमला गभर्नमेन्टखौ मा नांगौ? दिल्लीयाव थानानै ओरैनो आखाइ खबफाला हैबाय थानायखौ मानो नांगौ? मा सानो रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। लोगोसे फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर अनिल कुमार नार्जारि बिथाङा जाबादि उन्दैफोरखौ फिल्मनि लब जाहोनानै जिबादि रायलायदों, कल रेकर्डआव नुदों, बे जोबोद गाज्रि हुदा। बेबादि उन्दैफोरखौ नस्थ' खालाम मोना। बेखौ केस होनांगौ, होबायबो होननाय खोनादों। आरो बेखौ मोनोबा लामा सामा जेरावखि जाया मोनबा गाफ्लेनांगौ रायजो राजाफ्रा। खोथाया बेसो। आं बारा गोलाव बुंला बेनि भिडिअ भाइरालखौ। नोंथांमोना सोर मा बुंदों नायबानो जाबाय। माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों। स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल, जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव, हु इज अनिल? सोर अनिल? अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव? ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं? नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों, दिनै नोंसोरनो भुगि। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दं? नोंसोरसो लांदों।
दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेसन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दं दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय लाब गैया बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया दिनैनिफ्राय बाद हो नाम लाथ'बावला आङो माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो जेबो लाब गैया नोंसोरसो थोनहरदों दा नोंसोरनो भुगि नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव नोंसोरनो भुगि दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा मारै 1 सेकेन्डबो नाङा जै बिसिनि मुभि नुबाय बिसिनि फिल्म नुबाय स्लाइडल' खालाम मबाइलखौ नायनांगौ दरखार गैया भिउ थाङाबानो जायो नोंसोर मा सानो नोंसोर हर कमेन्ट्सआव थैंक यू सो मच So thank you very much for watching. Love you.